Hey guys, Khalambai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोननो आं दाख्लैयो आंनि एमाजन पार्सेलनि जितु आनबक्सिं भिडिअ दिन्थिदोंमोन बेयावहाय आं नोंथांमोननो खिथादोंमोन जे आङो नेल एक्सटेनसन खालामनायावहाय मा मुवाफोर बा मा बेसादफोर नांगौ बेफोरखौ गासिखौबो अर्डार खालामबाय सो आं दायो ट्राइ खालामनो नागिरदों जे पार्लारावथ' आङो दिनैसिम आङो 2.5 years जालांबाय आं पार्लाराव नेल एक्सटेनसन खालामनाया ओमफ्राय दाथ' नै गैया हौवानि बायदि जाना दोङो पुरा गुसुं हानानै लाजोबो आरो आं जे नेल एक्सटेनसन लाबाथाय लाबाय गोलाव लायो आरो लायाबाथाय आंहा बिराद गुसुं लायो आरो आसुगुरखौ ओमफ्राय आं सानबाय मा गासैबो बुस्थुफोरखौनो आङो जिहेतु अर्डार खालामखाबाय स' आं दायो सान्द्रि मोखांनियावहाय ट्राइ खालामना नायगोन होननानै सानबाय आरो नेल एक्सटेनसनखौ ओरैनोथ' आं 2.5 years खालामजानानै जाखिनि एक्सपिरियेन्स मोनबाय बेखिनिखौनो आं बाहायगोन आरो ओरैनोथ' आं सोलोङाखै नायनोसै मोजां जागोन ना जाया ओमफ्राय मा होनो जुदि मोजां जायोबा आंनियाव बानायगोन आरो फार्स्ट एक्सपेरिमेन्टखौ बेनावहाय खालामसै आरो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनोथ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो फार्स्टआवनो नैबे बिजाबखौ लादों आरो माने दिनैनि नेल एक्सटेनसन खालामखांनानै जा डिजाइन खालामगोन बेयो जाहैबाय नेल स्टेम्पिं स' बेयावहाय सब दंजोबो आरो माबायदि माने स्टेम्पिं खालामो माबायसा ओमफ्राय नैबेयावहाय दङ डिजाइन्सफोरा जुदि बेयावहाय एक्सट्रा बेबायदि डिजाइन होनो लुगैदोंबा नैबेयावहाय दंजोबखायो आरो माबायदि नै अरेन्ज नै बेबायदिबो दंलायलायो ओमफ्राय उनावहाय बेबि वाइप्स लादों जोङो आखाया मैला जागोन नालाय एसे साफा सिखोन खालामनांगोन ना ओमफ्राय नैबेयावहाय स्टेम्पा दङ आरो ओमफ्राय बे जाहैबाय नेल बाफार ओमफ्राय नैबे जाहैबाय फेसेस केनाडानि माने जोङो बेखौ बे नेल पलिसखौ लगायगोन आरो बैथ' मोनफैयाखै नालाय फेसेस केनाडानि वाइट कालार ओमफ्राय बेयो जाहैबाय निउड कालार बे मानि निउड कालार लाइफनि ओमफ्राय बेनि उनावहाय नैबेयो जाहैबाय नेलनि ग्लु ओमफ्राय नैबेयो जाहैबाय जोंना फेक नेल्सआ बेयावहा नाम्बारिं दङ बेयावहा गोदोर आखाइनिफ्राय फिसासिम मोनगोन आरो अबे मोनसे आखाइया मिलायगोन अबे मोनसे आसुगुरा मिलायगोन बेखौ मिलायनानै होनांसिगोन आरो ओमफ्राय नैबे जाहैबाय नेल पलिश रिमुभार ओमफ्राय नैबेयावहा जाहैबाय स्टेम्पा दङ आरो बेलेग डिजाइननि नैबे मोननैयाव माने मा डाउनाव दिन्थिगोन आं नोंथांमोननो ओमफ्राय नैबेयो जाहैबाय एक्राइलिक लिक्विड ओमफ्राय नैबे जाहैबाय जेला ओमफ्राय नैबे जाहैबाय 3D कालार पाउडार ओमफ्राय जोंनाव बे नेल पलिश जिथु फोनखांनानै कट फोनोना बे कटआ गैया बेखायनो नैबेखौ नैबे क्लियार कालारानो आरो एसे येल्ल' टाइपनि नुदों बाट बेयो येल्ल' टाइप नङा मा होनगोनलाय ट्रान्सपेरेन्टआनो आरो बियो ओमफ्राय उनावहा नै बेखौबो लाखाबाय आरो गासिबो दंखायो नैबेयावहा बाफार दङ ब्रास दङ माबा माबि ओमफ्राय नैबेयो जाहैबाय नेल काटार स' दायो जोङो स्टार्ट खालामनोसै जोंहा दिनै नेल एक्सटेनसन खालामनायनि माबाया मडेला नैबेनो जागोन आरो लेथ्रा जिखौ होनानै लानोसै आरो बेयो गाज्रि जायैनि स' दायो बेयावहाय नै आसुगुरा बेसेबांखिनि गोलाव दङ बेखौ माने हाजोबगोन आरो आं दस' पार्लार खेवनानैबाबो हासिगोन नानि आं दिनैसो बाबानि आसुगुर हाफेरबायमोन ओमफ्राय लावदुमनि आसुगुर हाफेरबाय मामानि आसुगुर हाफेरबाय दिनै नोंनि इदि खामग्रा बेखौ बाफार खालामगोन स' दायो नैबे बाफारखौ इउज खालामगोन दायो आङो बाफारिं खालामगोन आरो नेलखौ अलरेडि हानानै लाखाबाय आं अबेबा गुसुंनो हायाखै आङो ओमफ्राय आरो आं पार्लाराव जेरैबायदि बाफारिं खालामनानै अबेबा गोबा खालामो बेबायदि खालामा आरो एसे माने डेमेज जानाय नङाना नेला बेखायनो एसेल' खालामगोन आरो अके आं दिनैसो फार्स्ट टाइम नेल एक्सटेनसन खालामगासिनो नोंगो खालामफेराखै आं नक्लिसो सिथाबोमोन डाइरेक्टखौ
So दायो ब्रास खालामसै साफानो आखायाव सुना लाबाय ओमफ्राय दा जोङो नैबेखौहाय हट आसि फिसानिखौ माने हमथ'दे गोलैगोन इ जागोन ना जागोन दे आसुगुरखौ लगायखांबाय नै नैबेयावहाय नाम्बारफोरा दंखायोमोन आं आरामसे ओरैबायदि बानायसिगोन आरो लाम्बा आसुगुर ओमफ्राय नै बे आसुगुरखौ बे आं बे जिथु जोङो इउजुवेलि इउज खालामो बेखौ इउज खालामा आरो नैबे गिदिरखौ इउज खालामगोन जे जों एक्सटेनसनखौ हायो ओमफ्राय आङो होसिनालासिनो थानो हाया बेखायनो आं बिथिं होसिन फैबाय आरो उदायसो जाबाय ना माखौ बेलाय अभी इसको काटेगा हम लोग वाव जि बढ़िया हट बेसेबां गोलाव नांगौ दे बुं नाम्बारखौल' हास'यो नेम 7 नाम्बार आं नोंखौ बेसेबां र' नों देखायना होब्रा बेसेबां इमान गोलाव गोलाव लाया रावबो ना इखौ सैना आरो जंफारनांगोन ना एसेयावनो नों माबायसा लागोन स्कुवेर ना इदि इसे इदि स्कुवेर लाया आं एसे जंफारहां एसे फिसा फिसा इउ काटिं बाङाय गुसुं खालामनांगोनलै रावबो एसेबां गोलाव लाया मानसियालाय नांदेरनायसो नामा मेन्देलानि जाबाय होमबा मोजां लाया आं उन्दुबा ओरै दोननानै लाखिगोन आं इट्स आप टु इउ I don't know आं लाखिगोन साइडखौबो बाफारिं खालामदो खिन्थु आंथ' माने इउ साइज मोजां मोना आं स्कुवेर साइज मोजां मोनो ओमफ्राय बिथाङा माने इउ साइज नांगौनो आरो डिफारेन्सआ बेनो नैबेबायदि आंथ' बेबायदि स्कुवेरखौनो लायोना जास्ट एसेल' बाफारिं खालामनो होयो ओमफ्राय नै बिथाङा इउ साइजनि लादों आरो इउ साइज बेखौबो इउ साइज खालामसै नै दायो बाफारिं खालामनाया जोबाखै आरो जास्ट नैबे सेपखौल' खालामनाय जादों आरो नै इउ साइज माने राउन्ड सेपआव खालामदों आरो बिथाङा राउन्ड सेपखौ नांगौनो ओमफ्राय दा नैबे जिथु जइन होदोंना बे जइन होनायखौबो बाफारिं खालामनांगोन बे जइन होनायखौ बाफारिं खालामनांगोन आरो मानो होनना बुङोबा बे जइन होनायखौथ' नुखायो नालाय डाइरेक्ट बेखायनो बेखौ बाफारिं खालामनानै बेजों सेम खालामनांगोन बेखायनो बेखौ सैनांगोन आरो माने बाफारिं खालामनांगोन नै गासिखौबो खामखांजोब्बाय आरो बाफारिंखौ ओमफ्राय दा नैबेजों आरो मोनसेजों बाफार खालामबावनो साफा खालामनोसै आरो बेजों साफा जायो माने एसे थाबावबाय होमबाबो जों एसेबां पार्लारनि बायदिथ' रोंनाय नङाना
बे जेल आरो नैबेयावहाय दाख्लै आं दिन्थिखाबाय नै मा ब्रासफोर दङ बेफोरखौ दायो आं इउज खालामगोन नैबे मोनसे ब्रासखौ आरो हट आखाया हट एबार दलर थादो दे एबार एकदम बेका बेकि खालामनाङा बेयो जाहैबाय नेलनि जिथु लेम्प थायोना बेखौ जेकखौ लगायनोसै ओमफ्राय होनानै होनोसै ओमफ्राय नोङो इ सिङाव सोना होनलायनाय बेखौ जेकखौ लगायना होलाय माखौ गिनोयावलाय जागोन बिखौ दे सोनाल' हो याना बेखौ जाजोब्बाय सोनांसिगौ सोमबाय थानांसिगोन ना आंनो सरबाय दङ इयो फोरानथ' माबा देखायफाब्रा इबो लाइट जोंदोना लाइट जोंखायो आखाइ फोरासो आं गिदोलै आं माबाखौ दोननानै नों ओरैनो पाबजि गेलेनायाव नुब्रि होनना बुंजाया दे नुब्रि ना नुब्रा होनो इदिनो होबाय था मोननैखौबो होबाय था साम' नङा वाव मोजांथारसो आलु ना आलु खायो हे इदिबालाय बोरै जानोलै आं गिदो दे आलु मारो आलु बानो इदि खालाम आलुआ एकदम होसिनना ला आलुबा होसिनना लालै इनो जोंख्लाबदों हे जोंखायो बियो मानसिनि माबा नांबा थै थाबा इदि नास्ता बासुफोरखौ होमबाना आलुआ हायाव इदि हेल' गैला गैला नै आसुगुर बानायगासिनो माने फार्स्ट टाइमावहाय बे जिथु जेल दङना बेखौ बे जिथु लेम्पआव होबाथाय एसे माने आलु आरो एसे बोरैबा जायो ओमफ्राय नों जेब्लानाखि बिदि प्रेस खालामो ना अब्लाना बारा आलुआ प्रेस खालामनाय लोगो लोगो आलु गाबाय दा नोंनो मा होदोंमोन फार्स्ट टाइमाव 30 सेकेन्डनि होना दोनदो आरो आङो जिथु माबाया टाइमिंबो फिक्स खालामना होजायोना नों आंनि थाखाय नै लेम्पआवहाय अलरेडि होबाय ओमफ्राय दा आरो बेखौ आरो खेबसेबाव बाफारिं खालामनांगोन बिराद खस्थ' बे बुस्थुआ माने मोजां जाखाबायमोन नै ओमफ्राय आरो दा बाफारिं खालामनांगोन नायलांबाय थादों मानो रानाखै मिथिगौ एसे रानाखै बुस्थु जाबाय नंगौ दे Kepalarannya isi katanya loh. Yung siya bara pala niya siya guru na bayi ko may palis penggerak. दायो जोङो मा खालामनो आङो दाबो हमना मोनाखै आरो बिदि गुफुरानो मोजां पिंक कालारै आं होना होनसैलै मोजाङानो खोरो पिंक कालार दैनिया मा होनो दहयनिखौ लायनो फसायाखैनो नैबे पिंक कालारखौसो फोनांगौ दे होमबालाय होननानै आंबो आरो माथो मालायखौलाय होनबाय थानो होननानै माने आंनियाव बै नेल पलिशा मोनफैयाखै आरोना जेखौ नेल एक्सटेनसन खालामनायावहाय फोनो बाट जोङो बेखौनो फोननोसै आरो एसे नै दायो फार्स्ट कोटखौ लगायबाय ओमफ्राय दा सेकेन्ड टाइम लगायबावनोसै आरो माने एसे मोलेले जादोंना दे आसिखौ गुरै खालाम
क्लोज देखाय फायाखै नै जमा जमा माबाया ओरै खायदों बखौ खायदों जायाखै इयाव नाङा खाथियाव देखायखो देखायखादोलै नों माबा रां खिन्थाल बिउटि पार्लार मास्टारा बुजिथारा बिमायानो कास्टमारा बिना खायदों नै इखौ इखौ नांगौ आंनो इखौ होआ होमबा इखौनो मोजां मोनो जाबाय मोनसेयावल'सो होगोन ना मोनसे थाखाय मा खस्थ' खालामदों नैबेखौ फोनगोन आरो बेखौ ओमफ्राय अभियासलि बेखौथ' इउज खालामखानांखागोन नैबेखौ होनोसै थायो वाव इनि आरो जोंख्लाबनाय बरिया नै दा इखौ बेलेग बेलेगाव फोननोसै आरो माबायदि नुखो नोंथांमोना आंथ' जि बरिया नुखादो इखौ रेड कालार बायसासो नुदो ओमफ्राय इखौ बेलेग कालार बायसा नुदों दा इनि साइड साइडआव नांलायनायफोरखौ माने साफा खालामगोन आरो बिथां नोंथांमोनाथ' स्टेम्पिं खालामनायखौथ' रोङा आयौ रोङानो नायलाय आं हालनासो माने आङो स्टेम्पिं खालामनायखौ दिन्थिनो होननाया माने आगे रेसमानि आखायावथ' अलरेडि आखिखांखाबायना आङो ओमफ्राय दा नानिनि मोनसेल' आखायाव माने मिडल फिंगाराव खालामनो नागिरदों आरो नैबे स्टेम्पिं नेल पलिशजों ओमफ्राय नैबे स्टेमजों खालामगोन आरो आं मोनसे खालामनानै देखायगोन बारा नङा नै दायो स्टेम्पारावहाय नैबे नेल पलिशखौ
Nih buri apa beda? Saya deh. Asuran gusun-gusun Ayo, biar sampai original. Mana agda tinggi kamdan nalai kayaknya. Nunggu apa? Ini ke mama biskuit bisa nangkan na. Wow, muzam kan udah liang. Si buri anu kan na? Angis muzam deh. Terang bayi tu suliang ber? Beda. Buri ya. Oमफ्राय दहयनो बुंखादोंमोन ना आङो जे जोंनावहाय बेयो ट्रान्सपेरेन्ट बे कर्डआ गैया नेल पलिशनि उनाव जेखौहाय फोनो बेयो गैया बेखायनो आङो नै लकेल बेयो ट्रान्सपेरेन्ट जितु नेल पलिश दङ बेखौनो फोनना होगासिनो ओमफ्राय नैबे नेल एक्सटेनसन खालामनाया 20 days आरामसे थायो आरो जुदि सोरनिबा आसुगुरा थाबनो लावा बिदिबाथ' 30 days आलागै थायो खिन्थु आंनिया एसे थाब लावो नालाय बेखायनो एसे थाबनो रिफिलिं खालामनो गोनां जायो ओमफ्राय दाथ' नै न'आवनो लाबोखाबाय बरिया जाखासिगोन ओमफ्राय जुदि ओंखामफोर जानायाव बा माबाफोर हालदैफोर नाङोबा थाइजौफोर माबाफोर जानायाव गोमो नाङोबा बेखौहाय रिमुभारजों हुगारबानो खारखायो जेबो प्रब्लेम गैया नैबे नानिनि आखायाव बानायबाय नैबेखौ आगदाथिं बे स्टेम्पिं खालामनाया ओमफ्राय नैबेथिं जाबाय नै बेबायदि माने जोङो बेलेग एंगोलजों नायबा नै बेबायसा फोनबाय आङो नै ओमफ्राय नैबेखौहाय किउट मोनसे इसिबो आसुगुरखौ लाना जि खामबायलै नै र' दोनथ'लाय दसे आसुगुरखौ आं देखायनो देखायसोबाय आसुगुरखौ नै माबे मोनखो आसुगुरखौ बानायजा आं गरम जाबायमोन ना बेखायनो आं खानायखौ खानानै लाबाय गरमथार जाबायमोन ना आयु मावना जानाय बुस्थुआ माने ओरैबायदि इजि खामानि नङा ओरैनो जास्ट जों नुनायावहाय बिराद इजि होननानै सानो बाट नों जेब्लानाखि प्रेक्टिकेलि मावोना प्रेक्टिकेलि मावबाथाय माने बुजिगोन जे मावनायनि खस्थ'आ माबायदि स' माबायदि मोनखो नों माबायदि मोनखो आसुगुरखौ आसुगुरल' लाफेरदों आं दिनैसो दा हरसेखौनो फट' थिखांबाय थानांगौ दंबायो नुनायखौ बानायजाफेराखैमोन आङो मा खेबसे बानायजाफेराखैमोन फैदायो माने आं बुंदों दा मा होनो एसे आसुगुरखौ गुसुं खालामना होनो खिन्थु बियो माने आं एसांखिनिखौनो दोनगोन होनना दोनगासिनो माने गोलावद्राय जादोंथ' जायाखै जादों आं मोजाङै लाखिगोन नोंथांमोना सानद्रि मोखा मानि थाखाय बेबायदि खानाय लायो बेखौहाय मिथिनो थाखाय नोंथांमोना बिथांनि लिउ काउरि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय स' देट नोंथांमोना बेनि भिडिअसफोर फैयोबा नटिफिकेसन थाङो लिउ काउरि खानाया एसे बिदि मानि थाखाय खावलायखौ होथेयो बेनि थाखाय खिथागोन दैयो Okay guys, so thank you so much जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय मा होनो आसुगुरखौ नायनायनि थाखाय फारसेल' बानायजादों इमान हाया बानायनो आयौ पार्लारफोरनियाथ' साननै सानथाम सानसेयाव बानायो आं हानाय नङालै बिदि बानायनो नों हागोन हागोनखौसो माने बेखौबो बानायनो होगोन आंथ' लेफ्ट साइडनिखौ आं गावनो हारसिं बानायनानै लागोन ओमफ्राय राइट साइडनिखौ आं बेखौ बानायनो होगोन